हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव खेबसे बरायना जासि हरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय बयनिसिमबो मा होननांगौथाय गैला जोब्बाय ओमफ्राय दायो नै जोंना बाजै गोदाना हिन्जाव गोदाना नारजि ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय आं नोंथांमोननो बे नारजि ओंख्रि संनायखौनो देखायनोसै जोंना हिन्जाव गोदाना नारजि ओंख्रिखौ माबायदि सङो र' बाजै गोदाना संनो रोंगोन ना रोङा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हाबा जोबखांनानै आयु बिराद बुरजा सि सुबाय मेंग्लिजोब्बाय माथो बिराद सि बाहायनाय जायोना ओमफ्राय जि बायदिसिनाबो गोमायो आंनाथ' जि माबा माबि गोमालाजोब्बाय जेबो नङा हाबायावलाय गोमाखायो जेबो सानासां ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबाय थादो हाबा जोबखांनानै स्रिं स्र' मोनलायथारबाय बोखारजोब्बाय गासिबो जिनिसफोरखौहाय ओमफ्राय नायलांबाय थादो होमबा नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ नङा होमबा मा होनोमोनलाय आयै खोमसि जाबाय नारजि ओंख्रि सङोबा माने खारै सगारग्रोनांगौ नै ओमफ्राय जोंना जिगाब होनानै खिरखानि सायाव जिगाब होनानै खारैखौ सगारबाय माने बिदै गहोबाय आरोना बाव दै लुयै लुयै होनानै ओमफ्राय नै बेबायदि बिदै जाबाय खारैया बेबायदि खारै होबासोथ' नारजिया गेब्लेयो नालाय जोंनि बर'नि गुबै ओंख्रि जाहैथारबाय आरोखि ना बियो मिथिबाय बेदरा नारजिखौ दायो सुनानै लाबाय नै हाबायाव लोंनाय जौ बथला माखासे बेयाव ओमफ्राय बे ओंखाम जानाय खिनियाव लोंनाय आरोना बेयो ओंखाम जानायाव होनाय ओमफ्राय आरो जौ लोंग्रा माखासे खथा आलदा बानायनानै माखासे न'आव लोंहैबावदों बिसोर माखासेयाव थाहैबाय माने हाखराव थाहैबाय बे ओमफ्राय बे खिनियाव बे आरो नै दाखोर दाला आयु सावनो मोनाखै नै स्रां जाजोब्बाय बारि बुरि बोखारस्रांनानै ओरै नायलाय सिया अयथासार बुरजा सुनांखाबाय नायजाला आयंआ दा नै बेदर रुग्रोनो नागिरदों जोंना बिमायं बुरिया खावलाया थनजोबथारबायलै आयं नोंना थनिनि मुलि है नों बुरिखाबाय नोंहा सोर सेंग्राखौ मोनबावनांगौ बुरिनानै मानसि बुरजा लाबोखो होजोबसिगोन नामा बानलुखौलाय ओइ दै अरा जों जे सायं नोङो नारजि ओंख्रिया अगदाबाव सङाबा थावालै ने गेसाव संनाया थावालै ओंख्रिया बायहेरायाव संनाय माने मायाव अगदाबाव संनायासो गोथाव जायो नैबेयाव ओंखाम संग्रा बानायदोंमोन नै दाबो मोनामनाय मोनगासिनो बायदिसिना गारनाय मानाया अमायाथ' मेजेम ज्लाव ज्लावखा गाइसमोन दा जोंना माबाखौ नारजिखौ रुखांबाय ओमफ्राय हिन्जाव गोदाना संसिगोन नै आयंमोनहा रेडि खालामना होदों सामब्राम पियास माबा माबि हागासिनो दङ दाउ बिजौ सायदोंनो आगयबाय बे जाहैबाय जोंनि आदैनि बिसि आदै उन्दैसिननि जोंना आदैया गैला ओमफ्राय मादैया नै दा सिख्लासो नाहरलाय ओरैजाय फामफुलि बायदि नुबावोसो ना मादैखौ बुगिबाव नै सायगासिनो ओमफ्राय नै बिमायंमोनहा जोंना पियास फानलु हागासिनो दङ आंखौ मानसिफ्रा गाज्रि मोनगोन ना माखोथाय मैयानि कापलेट लाबोनायखौ बखिनायखौ नङालै ओरैनोसो होनदां जास्ट जकसो खालामदों आङो जकिंसो आंबा मानसिफोरनि हाबायाव कापलेटसो होयो आंथ' बबे दाम खमसिननि बेखौसो हैबावो आं माखौ होयो मिन्थिबाय 80 थाखानिखौसो हैबावो हेद नङालै आं 80 थाखाद्रायनि हैयालै आं कापलेट हैया हैनाया माबा आलदा जिनिस माने बायनो रोङै जिनिस हैयो आङो हैनाया ओमफ्राय बांसिनानो निमन्त्र होनानै जायो आरोना ओमफ्राय निमन्त्रआव माने फैसा होनानै जानो लाजिना एसेखौ ओंखायनो मानसिफ्रा कापलेट लाबोयो आरोना जेबो नङा गावबा गाव गोसोसो बिलाय ओरैनोसो होनदां आं मैयाहाय लांनायाबो लांमारथारो नालाय मानसिफ्रा 80 थाखा गाहामनि जानायावबा जि जागोन अमा जागोन अमानि उनाव अमा ना जागोन ओमफ्राय आरो मेरला बाद बाखि थाबावो ओमफ्राय सोरबा जौ गोजा जौ बियार बेफोरथ' दाम नालाय माने जेबो नङा ओरैनोसो होनदां जायखिया गाज्रिसो मोनबायदां सोरबा आंखौ बिदि बुंनायखौ कापलेट लाबोग्राफ्रा नुदोंबा नङाहाय ओरैनोसो होनदां सरि थगायदोंसो आङो होनफ्लादोंसो बखियाखैला ओरैनोसो होनदों आंखौसो जि लबिजा नंसिगोनदां जायखिया देनां आंनि हाबायावल' कापलेट दालाबो फैसा होलांजोब थाइबाबाबो होलां फैसा ओमफ्राय आंनि हाबायाव कापलेट लाबोनो मोना निसिटार आं ओरै माबायावनो लिंहरनायाव बुंहरखागोनलै आंनो कापलेट दालाबो दे गैयाबा गैया ओरैनो जानानै थांनांगौबा जेबो दाहोलां थेवब्लाबो कापलेट दालाबो आं बायो कापलेटखौ आंगायथारो आं दालाबोखाथार मालायनियाव हैनो हायो मिन्थिया आंबो हैया कापलेट आंनियावबो दालाबोखा आं होनखायो आं फैसासो हैखायो मानसिफोरनो आं कापलेट लाबो आं नांगौबा दख'ना हैगोन आरोना लोगोफोरनि बिनानावनि हाबाफ्राव हिन्जाव गोदाना रेडि जाहांबाय संनाय खावनायनि गोरोंखा मालाय नंगौनाथाय ओंख्रिखौनो संनो रोंदा नाथाय नारजिखौ सुदा रोङाबा थेख्लायनायनो
आयु मेजेमखा गावथ' जाबावादां ओमफ्राय संग्रायानो नारजिखौ खाबावना नाखाय जायो जालायबावोसो माथो जानो हाया लोङो ओरैनो रोंसै आरोना ओंखामजों जाबा माने जानो हाया आरो मोजां सुगैजों गोजों मोनलायलायनाय आयदै नारजिखौ लागायग्रोनोसै फानलुआ आयु होनलाय देखायलाय थैबाय नायलाय बानलुआ गोजा जा गोसा जाखासिगोन खिन्थु नारजिखौ होजोबसै नुजोब्बाय नोंसोरखौ सोरथोबाय थानो थिनो देलायनाङालै साइसखा आन्था बिखुनजो बिहाव नुयोना नै खारदैखौ होग्रोबाय दा दैयाव बाव दै होनानै ओमफ्राय बेहाय माने थाव होग्रोनाङा ना नारजिखौ गेब्लेयाना ओमफ्राय दा अमाखौ एक्सट्रा एवना होनोसै एवाला नारजिखौ होसनबाय दाना सोलोंखा हारसिं एसे सोलोंनानै लाहरखायाबा नारजिया हिनजाव गोदाना गाव हारसिं संनो रोङाखैलै होननाय फोरोंदोंसो मानसिफ्रा बिखुनजोफोरसो फोरोंदों बिखुनजोफोरसो फोरोंदों नोंबोथ' सोलोंखा फनल' खामानि गैया अमाखौ ओरैनो होदोलै दा एवसै गोथावसो जागोन रुनायब्रा हरै बुथियाफ्रा मा रुनायसो जायोना गोदौबायथ' मानसिफ्राथ' माबाफ्रावथ' सदासो होयोना हटेलफोरनाथ' गेब्लेजाया सोरबा सोरबा गेब्लेजागोन ना जायाथाय आं गेब्लेजायो माबाना मा होनदोंमोनलाय रागा खरानि जौ संनाया गोदै जाया होनदों नामा नों मालाबा संनायलाय गोदै जागोन ना जाया नों एसे रागा खराना मानसिया गोदै जागोन माने गोदै जायाबाथाय मोनथिखादों रांसिनि होननानै सिनि होखोमा नाङालाय बिदि होननानै नङा आरो सिनि होखोमानानै संनांगौबा रायलायनानै खाब्रांखा जौआनो खाब्रांसो रायलायनाया खायफाना माने गुरै जाया सर' जोंनाबो नै आयंआ गोरा रायलायोना बेबो सर' बिसोरो जन्म दस गोनांब्रा गेब्लेखोना माखो दा गेब्लेहांबायदों नै ना एसे ओरै एरलाय ओरै लाबोलाय ओरैजाय एसे गेब्ले आरो होदेरबावसैसो नाङाना एसेल'आ मा जिनिसा सान्द्रि मोखां नाहरलाय नोंना इउटुब चेनेला मा जाखो सान्द्रि मोखां इउटुब चेनेला खिथाहरलाय मानसिफोरनो रायजोफोरनो खिथाहरलाय मा जाखो सान्द्रि मोखां इउटुब चेनेला मा जाखो नोंना खुलिथ'ला देनां देरबा खुलिनोसै बिदिसो आरो बिफानि मबाइलजों खालामनो हानाय जाबाय बिफाया मबाइल बायखाबायना मबाइल गिदिर नाहरलाय जायो दै होनसै एबारहाय ओमफ्राय सागंजों साग्लिसै नामा एसेल' होनांगौ नामा गेब्लेखाबायना हनै आराम गेब्लेबावबायसो आंथ' देनां फिसाया नारजि ओंख्रि जानो होनबाबो संनानै होनो रोंनाय नङाहाय आइ बथल हरनोलाय गोदौ फुबाय जि मोजां गोदौबाय एबार गोदौ फुबा थावानोलाय ओंख्रिया नारजिखौ ओरैनो नायनायाव गोसोम सोम बोरै जानो लुगैदो बिसोरसो हा सथे जाथारबाय दादामथ' र' भिडिअ खालामनायाव माबायो कपिराइट फैयो पिकनिक जानाय बायदि मोनबाय आं जोंनिखौ ज'नो बाहेरायाव बिदि संनायखौ इन्टारेस्टनो बोले ओंखामखौबा थोरसिथाम जायोब्रा हिनजाव गोदाना जोंना मिथिबाय रानदों थोरसिथाम जाया मिथिबाय फुंनोसो रोङाखै नङाबा जोंहाखौसो मानसिफ्रा ओंखाम जाहोआखै होनलाबायगोनहाय थोरसिथाम जायो गावसो फुंनो रोङाखै
जोंनि दालि खाथाया मोजां नङा साला अमाखौ सानथामल' गारफ्लाबाय बेयो मोखाङा सिथर जाजोबफिनबाय दालि खाथायाव दाना बहा नागिरना मोनबावनांगौ सेस थाबोबाय ओहै थावला बेयो जै बर' हारिनि होनांगौ दालि खाथाया नागिरदो दालि खाथाया बहा हाबैखो मोना मालाय साम' सायबावबायसो साम' सबाय आयु फिसा मालाय ओंख्रियानो गोथाव गोथावलै साम' सबाय नारजि अमा आंहासो गैया माबाना सबायनिफ्राय माबाया बिसर आन्दायसोबावा ओइ खोलैबाय आंना नालेंखरनिसो नालेंखरखौ सावनाय ओंखाम उखैनाय हाला फिन नारजिखौ दाबो मोनो आंनिखौ दाबो सङा नालेंखरसो जाग्रोबाय आं आं गेसाव नांगौ जाया खावा जाबाय जाबाय आयु मेजेमखायाव जि मेजेम मोनबा जाबाय गोबाव होनो हायो जाबाय नै जाबाय गिदिरबाय खांदो बे खोस्लि फोथलां दङ दा हाख'जोबबाय फानलुखौ दाहोजोबलै गोसा जानो हानाय नङा नोंसोरो जोङो माबा संनासो गोजा जादोंमोन दैवलाव संनाया आगैयाव दैवलाव दखान होखोमोन नोंसोर मिला जाबा दखान हैनांगौ जाहैयोलै आरामसे बिदि होखायो उलङासो ना थांलाय फैलायाव खाजों बासमुथि राइस नङा दे खाजों जोंना दखानाव नारजिखौसो जाखायो ना मानसिफ्रा दखानाव हौवा दुंद्रायसै गाबोन फाननो थांगोन आयु मोजाजा खानजिखौ बुनो हायो बिसोरो उनाव सोलायसै औ खानजा मेरे खमसो खमसो गेलेग्रा नङा आरो मेरे खमसो आं लाफानाय होखागौमोन आं दंबा कपिराइट फैजोबो आंबो माथो दामलाबायखो ओमफ्राय जेन'बा फैखायो बे दानि गोदान गान गोदानफ्रा होजाया दानिया फैयो गोदानासो फैया दाना कपिराइट क्लेम होफाजोबो मालाय बेदरा हरदा बेदरा अरानो जोङासै दे जाबायलै जाम्बि बिगाब बिगाब जानांगौ नै नै अमा होनसै अमा मेजेम मेजेम दलारे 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 आं नुस'नाय नुवा बे अमाखौ दोखो दोखो दाफैजोबदों आं ओंखामनि खुसि लाबोबाय मोनबा गोदौबाय बाजिला थैगोन हनै आं जानोसै होनानै नारजिखौबो लाव लाव संलै दालि बायदि दे लाव लावबासो मोजां मोनो हालदै होखादोबो थांसै बायं दै होनानै फोमोननांगोन ना बेखौ एसे होनाङा
नारजि मोनफाखायोना नारजिजोंलाय गोबाव मोनफा होमबालाय खामफ्राम होदोल' एसेल' ना टेस्ट जाबायना फाला फुरा बुंबाय बै बिब'आव थाग्रा बेजेमा बिदिखौसो मोनबावनांगौ गैयामोन खोमा मोजां जायोना बिदिया होजोबदो एसे बिबु बिथैयाव बेयावथ' रसल'खा बेदर मोनजाबाबो जाबावोसोना बिदैखौसो जालाय लायो मानसिफ्रा नै खामबायसो होदोलै नारजिया होसनदो गोसोम जाजोब्बाय गोखासो जागोन बे दा नारजिया गोखाखा ओरैनो होदोलै जाबाय आंनिबाथ' होबाय हे गोखाम जाजोबगोनलै बे देलाय रोङामोन बिसिबां देलायो नालाय फिसायाबो देलाय मांग्रा जानांगोन ना ड्रेसफ्रा सुफा सुना होनाय जायोना जागा एबार हला खिथाबारि साइज जासिगोन अराल' सुना होदो ब्रां ब्रां खोबदो बेखौ माजों खोबगोन ओमफ्राय खोबनाङा खांखिनि जायोना माग्रा फुङालै नोंसोरो जोंसो लोदोफ्रा जायाबाबो फुंलाबायो गोदौबाय नै हिट गोदौबाय सोमख्रिख्रि जाबोबायना एसे बेदरखौ ओरै थिखोलाय एरनानै मोनफालांखासिगोन ना बियो मोजां जाबायना हिट जाबाय अराबो दासो हिट जोंबाय नै फिसा दहाय जोंनिया दौखौ गलि जानो गिबायलां दुन्दिया सोमनायखौ नोंसाबो साम'आ फिनिस जाबाय दाननायसोना दानदो ग्लाब गोदौथारबाय बरिया गोदौबाय दे जाबायना दसे थाबानो मोनसिगोनबो ना बियो दुन्दिया होदो ओमफ्राय मा लाबोखो नोंलाय नारजिजों गोसो गोरान ना गिसिबिलाय गोरान आंहालाय गोथाव जायोथ' ओंख्रिया जायाबाबो जि आराम संनो माबानो मोजां मोनथारो आं जाबावसै गिलासा दङ गिलासा एरनोनो रोंखाथारा बेदर गोनाङाव सानानै गेब्लेया बे माबाया बेदरा थेबा लांसै दे मा जानानै फैखो हा आंबो जायो आंबो दोनैसो दोनै खुरैयाव लायथां खुरै दामग्रा लांफैबाय दामग्रा दे एसे डायलग होलाय आदै मारै डायलग इंलिसनि लाइसप'आ होदे इंलिसनि दे How do you under comply? ओमफ्राय मा होननाय जादों बे You're sure थारमाने comply नांगौ होनदों बर'नि ओमफ्राय दा जों रेकर्ड लांगोन जोंहा ससाइटियाव इंलिसनिल' होन दे नै आरो मा इंलिसल' रायलाय मोनो ये सें लिया लेव पाव सें लाबोदो होननाय जाबाय लाबोदोंनाय जाबाय खाथ्रालै ना आदै सें You're back tell me let's paw देन्जारसो आदैया जोंनो लाइभ हाव हा माया माइ होबासो मारैबा जागोन ना मागोन लायथाय लांना नायदो नै स्पिकारा बक्सा बिलाय माइ होबाथाय माबानो नागिरो जिनिसा हा थरसिखौ होफिनदों हैफिनदां थरसा हैदो मोनसे हैदो माबा बे माइखौ सोयोबा खाथि होनो नाङानो एमप्लिनियाव आदा मिथिसारखौ बानायो
बन्द' जालाबायोना माइ होबाथाय ओंखायनो गियो आं दा बेटारिया बेखौ जोब्बा लांफैफिनबानो जाबाय मोनसेखौ होनांगौ दा साखिथा संनो रोङै नारजियानो गेब्लेजाला नारजियानो गेब्लेजाया दहाय गेब्लेजायै जालायलायो रागा खराद्रायो नालाय बोरै नारजिया गेब्लेबायनो दे आइये बोरायनोथ' दोनैखादो आइये होनबा खालामबावबाय मथरसो जि जायो बे नारजिखौ दे साखिदो दारबो जाथोंसै नारजिया माबायावसो गुफुरावसो गोथाव जाखायोनो जिनिसालाय गाबोनसो गोथाव जागोन बे जाजायो नारजि ओंख्रिया जेबो जायानो नारजिया जोंनाथ' दोनफुवा जायो आयु बेदरबो लानांगौ दरसे लाबावदोब्रा दरसेयाव नायद्राय जाया होमबा मेजेमखौ ला मेजेमखौ दैबाबो लाबोफिनसैहाय दरनैयाव लानो थिनाया बांद्राय लाबाय एकदम अखाजेर हिनजाव गोदाना साखिलाय दे नारजियानो दाबो मोननो रोंला आंहा केसा माथो सोमज्रोम दंला बेदरखौ दरसे जानोसै सोमज्रोम गोखाखाब्रा बेदरखौ दरसे जानाय नारजिया गोखा जाखायो बेखौनो गोथाव मोनो नोंस्रा नोंखौ जा गोखा जाबाय बेखौनो जानो होननानै जाफादों बेदराबो गोखा गोखा जायोब्रा आलु मेफ्रामखानाय आरो दा मेबावसै मेनायखौसो गोथाव मोनो नामावगौलै होफबजोबदो बाथोन जोंना आलुआ मेयोसो आयु मेनायसो जि गुदुंना सैनांगौसोमोन आं हनै गैला हुख्लाबजोब्बाय पापर जाबाय जोंना आब'आ ओंखाम खुरगासिनो जि मोजां ओंखाम खुरदों थाखो मावबाय जोंना ओंखामा रेडि खुरखांजोब्बाय जिंखाफोरलाया जानोसै जोङो नै आंना नैबे आलु बांसिनासो आंनियावसो थोलायगोन आलु बांसिनखा आंनो आरो नारजि जाग्राया हरै थांजोबदोंलै आं दाथासो खाथियाव मैद्रुआ लाबोदो मैद्रुआ आलु बाथोनाबो औ मोजांखासो आं संख्रि नांबाय ओंखायसो संख्रि नांबायलै संख्रि गोबाब जानो हाथारालै आं गोबाव जाबावबायसो नामा बारा आलु बाथोन बिसोरनोबो एसे सरदो मैद्रुआ हायनानै लानां नैबेसो आलु बुरजा जानायलाय नङा सोरबा हेद आं जालु जाला गैयालै अनला उरदोंने माबा पानिफुरियाव होग्रा बायदिसो मोनबाय आं पानिफुरियाथ' आयै आखाइया गाज्रिबाथाय खोमोन ब्रेव ब्रेवजोंनो सिफ्लेखायो जाबायलै बारा दा सिफ्लेसै बोरैबा मोनबाय आं आंनानो हिटसिन ओंख्रिया मिरामिस मा नांगौ फालाय नारजिया गोथाव बाजै गोथाव जादों एसे गोखाखौ मारै जानो हागोन गोथाव ayo gimana buriaka माबायदि जाखो माबायदि जाखो गोथावना फानलु सासे दाबो जाफैया आलु एवनाया गोखा जादोंलै हालदै बारा जादों गोखा जानो हाथारा बेदरखौनो मोनासै खोमा बिसोरो दे मालाबा जाफिनदो दिनै बिदैजों जालाबायदो दे खेबसे गब सोलाय गासिबो गब सोजोबलाय
Ayo, बोरै गाबोमोनलाय आइया आंखौ बिलाइ हरबा आयं गाबोले बोरै गाबो ayo sanjaun ayo biलाइ हरबाय जोंहा दोनैनिफ्राय नुला नोंहालाय बोरै गाबगोन नों बोरै गाबगोन आंखौ बिलाइ हरबा सोरनिसो गाबदों नों एबार नोंनि गाबनाय नों बोरै गाबगोन दहायना आइ गाबनायमोन नों एबार नों गाबनाय नङा दहायना गावदांनि गाबखांबाय दाना गावदां बिमानि गाबदो दे ayo sanjau खांबायमोन आं नोङो फैथारबाय sanjau होनगोन बेहा बिदि होनो ओमफ्राय नोंना नों बोरै गाबगोन आंना मानो बाव दे नोंबो ब्रा नोंबो मोदैखौ हरसो दे नोङो दाना नों गाबबा नों आंखौ आयं होननानै बोरै गाबगोन आयो लोखि थांदो सना जोंनि गामिनिफ्राय नोङो हाबा जायो थांदो लोखि माइनाव होनगोन आं बिदि होनगोन आरे जादो आयौ थैसिलांजोबो आखौला नांगौ जादो गाबथायबा आं हालासो संनो गाइसमोन दाथ' ओंखामा जोङो जाखांबायबो ओमफ्राय माने भिडिअआ बेवहायनो इन जाथ'बाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो होमबासो आं नोंथांमोननि सिगाङाव सानफ्रामबो गोदान ब्लग लाबोबाय थागोन शर्ट फिल्मखौथ' दङ रेडि दं ओमफ्य भइस टाइपिं लानांगौ आरोना नुसिगोन प्रडाक्सनावबो ओमफ्राय दा ब्लगखौ नायथ'बाय थाबानो जाबाय बाय बाय लाभ इउ अल